बाख्नायथाव हाबा। आथिखालावबो मोजां मानसिनि आंखाल गैया। नोंथांमोना नुनो मोन्दों जाब्रबथायजों जखम जानानै फुटपाथआव गोग्लैनानै थानाय सासे सुबुंखौ सानैसो हिन्जावसाफ्रा जोथोन लानायखौ। बे नुथाया जाबाय शिलंनि। जखम जानानै फुटपाथआव गोग्लैनानै थाब्लाबो रावबो नायफिनाखैमोन, नाथाय सानैसो शिलंआव फरायनाय मिज'रामनि हिन्जावसाफ्रा नुनानै थानो हायैनि गावसोरनो ग्लभ्स आरो मुलि बायनानै जोथोन लायो। थारैनो बाख्नायथाव जादों मिज' हिन्जावसाफोरनि बे अनसायनाय हाबाया। नोंथांमोना नुनो मोन्दों जाब्रबथायजों जखम जानानै फुटपाथआव गोग्लैनानै थानाय सासे सुबुंखौ सानैसो हिन्जावसाफ्रा जोथोन लानायखौ। बे नुथाया जाबाय शिलंनि। जखम जानानै फुटपाथआव गोग्लैनानै थाब्लाबो रावबो नायफिनाखैमोन, नाथाय सानैसो शिलंआव फरायनाय मिज'रामनि हिन्जावसाफ्रा नुनानै थानो हायैनि गावसोरनो ग्लभ्स आरो मुलि बायनानै जोथोन लायो। थारैनो बाख्नायथाव जादों मिज' हिन्जावसाफोरनि बे अनसायनाय हाबाया। ब्युर' रिपर्ट, समनि रादाब।